लोगोफोर नै बेकिं जागासिनो बेकिं ओइ माबा मानोना होनोबा माखानि आरो ना ओमफ्राय मेसेज हरदोंमोन गाबोन नानिया थांसिगोन आरो नानिया ओमफ्राय बेकिं खालामगासिनो दं इथिंनि आरो बियो बेबो BSF आव मोनदों आंखौ फन रङियासिम दोनहैनांगौ ओमफ्राय रङियानिफ्राय आदाया लांगोन कचबिहाराव आरो बेंगलावहाय ट्रेनिङा बेंगलाव जागोन लोगोफोर ट्रेनिङाहाय ओमफ्राय बेकिं खालामगासिनो थांसिगोन गथ'आ अन्थाव बाथावनो मालाबाबो जेरावबो थांफेरामोन एबार खनसेनो जि गोजानाव थांखानांसिगोन इयो लोगो गैला आंहा न'आवहाय न'आव रावबो गैला खामानि मावनो मानो थोनहरबाय थायोमोन आङो फनाव आं बेरायबाय थादोंमोन स्राब साबुन कलगेट आयौ आरो सिम्पुफोरबो दंबावो जयखौसो बायनानै लाबोबाय आरो बियो आब'सो हरदों आं आयौ थैस्राबाय आं बेलाय मा ललिपप मेथाइखौनो लाबाय खोमा दहाय लाबोनायालाय ओमफ्राय आब'निफ्राय गस्ला लाबोनाया बावबायमोन आं बहाबा खारसनहैनो नागिरनाय बायदि माल माथा बुथुमबाय थाबाय नै बेहायबो थफ्ला सोजोबबाय हालां माबायदि मोनदों बारखोलायनानै जुगासिनो नै आयौ हिसाब गैया मा लादों बहाबा थांनानै संसार जाहैनो रुम भारा थाहैनो बायदिसो मोनबाय न'खौ गारनानै थांसिगोन जोंखौ गारनानै थांसिगोन गथ'आ ख्रिस्टमासबो मोनजाला डाइरेक्ट थांनांसिगोन ख्रिस्टमास गेजेरावनो रोगो माबायदि मा माल सोदों नै बेहाय नाय लोगोफोर आसोल मालखौनो सोनानै दोनजोबदों आयौ सयथिनोबो थैगोन हां आरो बायबाव दा लामायाव लोगो मोनबा मिथिबायना गाबोन ट्रेन सा बायलांबाव ट्रेन सा मा मोनो बायलांबाव गाबोन बिदाय जाबाय बिदायनि सम हाबा हरनोसै नै स्लिपिं बेगा होबायानो बाबाया माबार फैदोसो थांसै नै रेडि जाजोब आं ओंख्रिखौ सोनो बावदोंसो न' सिङाव ओरैबायदि रेडि थांबाय बाखिया बिथाङा सोलायजायाना नै फैबाय ओमफ्राय आब' फैगासिनो आरो फैथ'वाखै नेगासिनो आब'खौ बासजों भिडिअ खालामलायबाय नो माबा आंहाबो स्कुलाव थांनांगौ समान गैथारला नेगासिनो बासानो दाबो फैया दाबो मोनजाया मा जालायो ओमफ्राय फैनो रेडि जादों बाबायाबो थांसै बाबाया मा साख्रि मावहैगोन खानाय सिनग्रा होनो रिटायार जाबाय होनबाबो साख्रि मावहैफिनसैनो नै बेदिङा आयौ थिखोनो हाला बिजय सारा दाबो फैयाखै लाबायदां सोजोब्बाय बेयाव दाबो फैया नेगासिनो आयदा बे बेगा मायाव दोनगोन नै दोनलांग्राया रङियासिम दोनलांगोन इयो थिखोनोनो हाला मालानो गलांगोन बोरैबा बेखौ एखे लादो जागोन गलांगोनलै बोरैबा आंहा स्कुलाव थांनांसिगौ बाय होनद' बाय दङ थांनो मोनैनि बोराबदों प्लेटफर्म 1 आवहाय जोंना प्लेटफर्म नाम्बार 1 नै मोनफैबाय नै जों हाबनोसै जोङो लोगोफोर जोङो दायो नेबाय नै फ्रेंड्स हम लोग अभी इधर स्टेशन में है 1:25 को आएगा लोगोफोर नै आं बे भिडिअखौ आब'निफ्रायसो लाबाय आरो आं थाङाखै नालाय आब'आसो दोनलांदों रङियासिम ओमफ्राय रङियानिफ्राय आदाया दोनलांगोन आरो आं गारिसिमल' दोनबोदोंमोन न'निफ्राय ओमफ्राय आंथ' थाङासै नालाय ओंखायनो भिडिअ आपल'ड होनो होननानै आङो आब'निफ्राय भिडिअखौ एसे लाबाय आरो अब्लाबो नोंथांमोना नायलांदो लग रहे होते हैं अभी क्या करेगा कैसा जर्नी करेगा होल डे अगेन इवनिंग होने बेस्ट ऑफ लक सेफ जर्नी
ट्रेन फैबाय दायो थांनोसै नै जोंना नायनाया रेडि जाबाय बाबु नै फैगौ ट्रेना फैबाय Safe journey, Nani. Bye. All the best. Lakshayd'a du seni. Gakhबाय थांसै $50 something now. Go a little faster. Bye. Bye. Best of luck. Nay, 35 women by 9 years.